खुलुमबाय आङो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आं मिजिं थिदोङो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बेकार मानसि जोंनि लाइमोनफ्रा माबा मोनसे थुलुंगा मोननो हागोन दा जोंनि फरायनाय आरो फरायहोनायनि थांखिया साख्रि लानाय जायो नाथाय जोङो गासैबो साख्रि मोनजोबनो हाया गासैबो साख्रि मोनजोबनायाबो सम्भब नङा जों BA पास MA पास MSc पास खालामनानै साख्रि नागिरो एखनब्ला समाव जों साख्रि मोननो हाया आरो साख्रि नागिरनायावनो जोंनि बैसोआ बारग'लाङो बिनि उनावहाय जों गावखौनो बेकार होननानै बुङो नाथाय जों बे साख्रि मावाबालासिनो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो बायदिसिना खामानि मावनानै बिजनेस मावनानै दा बेखायनो आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों जे भिडिअनि गेजेरजों निश्चय जोंनि बेकार मानसिफोर लाइमोनफ्रा माबा मोनसे खामानि मावनायनि थुलुंगा मोननो हागोन आंहा सासे आदा दङ सबित्र कुमार ब्रह्म बिथाङा सासे फोरोंगिरि खामानि मावनायनि उनावबो बिथाङा मोनसे अमानि फार्म खालामदों आथिखालाव बे अमानि फार्मखौ मावनानै बिथाङा गोबां इनकाम खालामनो हादों आरो बिथांनि अमा फार्मखौ नुनानै जोंनि जायगानि गोबां बेकार मानसिफोर खामानि गैयै मानसिफ्रा मोनसे थुलुंगा मोननो हादों आरो दिनै बिथांखौनो फल' खालामनानै बे खामानिखौ मावनायनि गोबाङा थांखि लादों दा जोंनि नैबे जायगायावहाय खाथियावनो मोनब्रै मोनबासो अमा फार्म दंसै दा बेखायनो जोंबो साख्रि मोनाबा अमा फार्मबो खालामनानै जानो हायो दाउनि फार्मबो खालामनानै जानो हायो थालिरनि बागान खालामनानै जानो हायो बोरमानि फार्म खालामनानै जानो हायो दा बेखायनो आं बुंगोन जोङो साख्रिनि अनगायैबो जोङो बेफोरबायदि थांखि लानो हानांगोन आरो बेफोरबायदि खामानि मावनायाव जोंहा उदांस्रि दङ फ्रिडम दङ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बे मावथांखिनि गेजेरजों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बे खामानिखौ दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंगासिनो दङ माने जोङो फरायनाय समावनो माबा मोनसे आदब सोलोंनानै नों जाहाथे इयुनाव मावनानै जानो हायो दा बिदिब्ला फै जोङो आदा पबित्र कुमार ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थांनि बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मिथिना लानि जे बिथाङा अमा फार्मखौ मालानिफ्राय जागायनाय आरो बिनिफ्राय बेसेबां बेनिफिट मोननो हायो बे खामानिखौ माबोरै मावनो हायो माबायदि मावोब्ला जोङो बेयाव साक्सेस जानो हायो जों बिथांजों सावरायनानै माखासे खोथा मिथिनानै लागोन खुलुमबाय गिबियावनो नोंथांनिसिम जोबोद साबायखर नोंथाङा आंनि फार्माव फैनानै जे आंनि फार्मनि बागै एसे मिथिनो लुगैदों बेनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर बेयावनो नोंथांनो आरो मोनसे साबायखर आं दिनै आंनि आसलते फार्स्ट फाउन्डेसन डे आंनि फार्मा ग्लबेल PRC फार्मा दा बेयाव नोंथाङा ग्रोब सफैदों आं जोबोद आरो नोंथांनिसिम आरोबाव रोजा साबायखर बावदों दा जाहैबाय मा पिग फार्मनि खोथाखौ आं ओरैबायदि हठाथनो सानखांदों सानसेखालि जे जों ट्रेडिसनेलि आसलते जोङो अमाखौ फिसिबाय थायो नाथाय जोङो बेखौ अलपमान डेभेलप खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ सानबाय थानायावनो आं मोनथिना मोनबाय जे इउटिउबाव मनज बसुमतारी बिथांनि आङो पिग फार्मखौ नुनो मोनबाय नुनानै जे आं सानबाय जे बेनि बागै आंबो माथो बेखौ अलपमान मिथिनो लुगैनो हायो थिग बेखौ सिन्ताधारा लानानै आङो 1918 मायथाइयाव आं बिथांनि सेराव थांनानै सानथामनि ट्रेनिं लायो सानथामनि ट्रेनिं लानानै आं आसलते जोबोद सेटिसफाइड आं गावनो गाव ओंखायनो आं फैनानै मा जाहैबाय आं बेखौ खालामथारनांगोन होननानै 2019 मायथाइयाव हासा खोबाय 2020 डिसेम्बर 20 खालाराव आङो बेखौ स्टार्ट खालामदों आरो दानो दिनै आंहा बोसोरसे ग्रोब जाबाय दा खोथा जाबाय मा आं सासे फोरोंगिरि हिसाबै बेखौ सोरबा सानो मा बे मावनो हागोन ना हाया आसलते हायो जोंहा स्कप दङ फुंबिलिनि समखिनिया फरायसालियाव थांनायनि सिगांनि जिखिनि सम बेखिनि समखिनिखौ खोब मोजाङै जों बाहायनो हायो फरायसालिनिफ्राय फैना जिखिनि आरो सम थाबावबाय बेखौबो बाहायनो हायो फारसेथिंजाय आं न'खरावथ' हारसिंल' नङा नालाय जोंहा बिदा दङ बिबाजै दङ जोंनि बिसि बिसा दङ गासैबो जों बेखौ न'खराव जोङो नांनानै मावनो हायो आरो थारमाने मा बे खामानिखौ आं आसलते जयेनलि मावदों आं हारसिं मावाखै आरो दा खोथा जाहैबाय मा बेखौ आङो मावनाया खालि जे आंनि थाखा फैसा आर्न खालामनाय बेल' नङा आंनि उद्देश्यआ जाहैबाय मा जे दा खाथि जोंनि जायगायावनो ओनसोलावनो गोबां जोङो खुदियाफोरखौ नुनो मोन्दों ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै बा हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामनानै बिथांमोना मा जादों माने साख्रि नागिरबाय थादों
फारसेथिं जाय नागिरनानै मा जाहैबाय समा माखासे बारलांबाय गोबाव सम माखासे बारलांबाय नाथाय बिथांमोना एंगेजमेन्ट जानो हायाखै दा बे बेलायाव साख्रिखौथ' नागिरखानांगोन न' डाउट नागिरनांगोन खिन्थु आं बुंनो सानो मा साख्रिखौबो नागिरबाय था खिन्थु नैबेबायदि पिग फार्मिंखौ खालामनो हायो खालि गोसोनि इन्टारेस्टनि खोथा दं आरो दा बोसोरसे आं जिथुनिखि मावनांगौ मोनबाय आंहा 80टा फिसा अलरेडि आं मोनबाय बोसोरसेयाव 80टा फिसानिनो आं माखासेखौ आरोबाव आं फेहेरनो थाखाय आं लाखिदों आङो टटेलि नैबे दासिम आंहा बिमा हिसाबै आं 21टा खालामबाय आरोबाव आंहा फेटेनिं दङ फेटेनिं जायखौ जोङो आदार हिसाबै बानायो बेखौ आङो 15टा खालामबाय आरोबाव आं नै दा खालामगासिनो दङ खालामबावगोन आंहा मोनसे बे इन्टारेस्ट गतिके मा नुबाय आङो मावनानै जे बेखौ सहज मोनसे खामानि जास्ट मानसिनि गोसोनि खोथा गतिके आं सानो मा साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफ्रा फैनांगौ साफ्रोमबो गोसोथि गोनां मानसिफ्रा फैनांगौ ओरैनो बेकार दाथा आं दिनै बे खामानिखौ मावनानै ओरैबायदि फिल खालामदों जे जोङो साख्रि नागिरबाय थानो खुनु प्रयजन गैया जोङो खामानिखौ स्टार्ट खालाय जे साफ्रोमबो जोङो जिखिनि गोरों जिखिनि जोंहा ओरैनो दङ बिभिन्न डिग्री लानानै नोंथांमोना फै मावनानै नाय आसलते बहुत लाभजनक दा बे खामानिखौ मावनानै नोंथाङा लाभ निस्सय जागोन आरो बेयाव सांघातिक धरननि मोनसे फ्रिडम दङ जे बेखौ मावनानै रावनिबो सिङाव जोङो जिहेतु मावाखै गाव हारसिंनो मावदों नालाय जों रावनिबो प्रेसाराइज गैया माबा गैया गतिके फ्रिडम दङ मावनानै खोब सेटिसफेक्सन मोनो आरो दा आं दिनै बे खामानिखौ मावनानै ओरैबायदि मोनसे लाभजनक आं मोनसे खामानिखौ दा मावफ्लांदों गावनो मोनसे फिल खालामदों आंहाथ' स्टार्टआ आसलते 10टामोन खिन्थु 10टानिफ्राय स्टार्ट खालामनो बयबो प्रयजन गैया बेखौ मा खालामनो हायो जोङो मानै अमानिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायो मानै अमानिफ्राय जोङो नेक्स्ट जुदि जोंहा 8टा फिसा होब्लाबो 16टा फिसाया जोंहा 6 मासनि उनावनो जों मोनगोन थिग बिदि धरने जोङो जुदि ब्रिडिंनि सिन्था खालामोबा जोंना बेबायदिनो फिसाखौ बारायहैनो हायो आरोबाव जुदि सिन्था खालामाब्ला बले आं फेटेनिं खालायगोन फेटेनिं खालामनो होनोब्ला नोंथाङा बेखौ 6 मास फिसिब्ला नोंथाङा खोब बेसे 6,000 टाका बा 7,000 टाका थांगोन नाथाय नोंथाङा 15,000 टाकाखौ इजिलि मोनगोन आरो बेखौ गतिके जों जुदि मासे अमायाव जुदि खमैबो जुदि जोङो 8,000 10,000 टाका जुदि जों बोसोराव जुदि मोननो हायो बोसोरसेथ' नङा बियो जों 6 मास 7 मास बियो जुदि मोननो हायोब्ला अब्ला जों नायदो जों जिमानटा अमा फिसिगोन इमानटा जोंहा लाब फैगोन अब्लाथाय मा जाहैबाय 30-40टा जुदि अमा फिसियोब्लाथ' बापरे बे हांगातिक मोनसे खोथा आरो गतिके जोङो रावनिबो सिङाव थानो नांनाय नङा आरो जोङो जों इक'नमिक जिथुनिखि जोंनि माबा दङ जि नांगौ जिथुनिखि अभाब दङ बेखौ जों पुरा पुरन खालामनो हायो आरो दा ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोना फै खालि पिग फार्मनि खोथाल' नङा बेयाव जा बिभिन्न स्कप दङ जोंनि एरियायाव बिखेखকৈ बिटिआर एरियायाव जोङो दाउ फार्मिं खालामनो हायो हांसोनि फार्मिं खालामनो हायो बा बिनि अनगायैबो मोसौ जार्सि खालामनो हायो बा इनि अनगायैबो गुबुन गुबुन दङ जेरै जोंहा इन्दि फिसिनाय बायदिसिना बेबायदि आरो बेयाव नोंथाङा दा सान जे सरकारनि फैसा बले आं लाबोगोन बले आइबिएस मोनगोन आइबिएस मोननो आरम्भ खालाम बेखौ सिन्था दा खालाय नोंथांनि पकेटनि फैसाजों एसे आरम्भ खालाम स्टार्ट बास बिनि उनाव नाय नोंथाङा आसलते माबायदि दावगालाङो गतिके आं नोंथांमोनखौ खावलायदों गतिके फैनांगौ मावनांगौ गासैबो आं दिनै आरोबाव मोनसे खोथाखौ फिल खालामबावदों आसामल' नङा दिनै बिटिआर ओनसोलाव ओरैबायदि अमानि क्राइसिस अमा फिसानि आरो पिगलेट्सनि जे गोबां जायगानिफ्राय जोंनो फन हरो माने अमा नांगौनि खोथाखौ बुंहरो नाथाय आं खैथा अमा फिसा जन्म होनो हादों दा जायनि कारनाव बेखौ जों पुरन खालामनो हायाखै दाथ' ओरैबायदि जुदि आंनियाव जुदि अमा फिसा थानायब्ला खमैबो नोंथांब्लाबो 20-30टा सानसेयाव जों फाननो हानाय स्कप मोनसे दङ आरो आं बायदियानो बाथ' आरो गोबाव मोनबाथ' खोथा गैया जिमान मोनो इमान फाननो हानाय माबा स्कपा बिराद सुन्दरहाय दं आरो दा बेखौ नायोब्ला मासे अमाखौ जों दा फानबाय दङ अमा फिसा जोलैखौ 5,500निफ्राय आप टु 7,000सिम जों फानदों गुबुन गुबुन बे ब्रिडनि दा अब्लाथाय नायदो गरै जुदि 6,000 टाका जायोब्लाबो मासे अमायाव 100टा फिसा जुदि फाननो हायोबा बेसे टाका मोनो थिग बिदिनो दा आंनि एनुवेल जितु इनकाम माने मान्थलि आङो आप टु 70,000 मोनबाय गतिके 7-12-72 ओरैनो 7 लाखनि बारा आङो इयारलि मोनगासिनो दङ दा बेखौ जुदि नायोब्ला आरोबाव जुदि आं एक्सपान्ड खालामनो हायो आंनि फार्मिंखौ अंक खालामबा नांगौ मोनगोन जुदि डाबल खालामबा आङो 14 लाख टाका मोनगोन ट्रिपल जुदि खालामब्ला 3 गुन खालामबा आं 21 लाख टाका मोनगोन पार इयार गतिके इमान धुनिया स्कप ओंखायनो आङो खावलायदों जे फैनांगौ गासैबो फै नोंथांमोना जुदि हेल्प नांगौब्ला आंखौ फन खालाम बा सोरनिबा थ्रयैबाबो फै आं नोंथांमोननो माबा मोनसे नोंथांमोननो जुदि मिथिनो लुगैनाय खोथाखौ आं बुंहरगोन जे फार्मखौ बोरै स्टार्ट खालामनो हायो माबायदि मावनो हायो जों बोरै मावब्लाथाय लाभजनक खालामनो हागोन गतिके डिटेल खोथाखौ आं बुंनो थाखाय आं रेडि जाना दं आरो आंजों लोगोसे जोंनि बे एरियायाव दा जोङो आरोबाव साब्रै जों बिखेखকৈ अलपमान जोंना गिदिर फार्म दङ अमा फार्म
दा बिथांमोनाबो मोजां प्रडाक्सन खालामबाय दङ बिथांमोननिफ्रायबो अमा फिसाखौ लांगासिनो दङ नाथाय जों नुनो मोनबाय जे बिथांमोननावबो बहुत जायगानिफ्राय माने फन फैबाय थायो जे अमा फिसाखौ जों होनोनो हाया थारमाने जोंहा बहुत अमा फिसानि प्रयजन दङ दा बेखौ जुदि नायोब्लाथाय नुनो मोनबाय जे बड'लेण्ड पिग मिसन जोंनि बिटिआरआ जिथु लादों बेजों लोगोसे बिथांमोननि जि सिन्ताधारा बे सिन्ताधाराखौ जुदि पुरन खालाम जुदि नांगौब्ला बा जोङो अमानि जिथु अभाब बेखौ जुदि पुरन खालामनो गोनां जायोब्ला जोङो साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा ओंखारबोनांगौ जायफ्रा आनएमप्लयड इयुथफोरा ओंखारबोना खामानि मावनांगौ खामानि मावना जुदि मावोब्लाथाय मा जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो कमप्लिटलि नर्थ इस्टनि जिथुनिखि अमानि जिथुनिखि अभाब होनबाय थानाय जिथु खोथा बेखौ जों कमप्लिटलि पुरन खालामनायनि चान्सआ दङ आरो दा ओंखायनो आङो खावलायदों जे बे खामानिखौ मावना जिहेतु बहुत सेटिसफेक्सन दङ गथिखे नोंथांमोना फैनांगौ खामानि मावनांगौ बास बिदिब्ला जोङो बिथां आदानिफ्राय माखासे खोथा मिथिनानै मोनबाय निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो माबा मोनसे बुजिनो मोनदों आरो माबा मोनसे थुलुंगा मोनदों जोङो अब्ला ओरैनो थास्लायस्लाय जोङो बेकारि थाबाय थास्लायस्लाय गावखौ बेकार होनाबालासिनो बे खामानिखौ मावनो नाजानि बिथाङा बुंदों अमा फार्म खालामनायनि थाखाय जागायजेननायाव खोब बुरजा जोङो इनभेस्टमेन्ट खालामनायनिबो गोनांथि गैया आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे थुलुंगा मोननानै जायफ्रा गोसो जादों बिथांमोना बेखौ मावनो नाजागोन गोजोन्थों खुलुमबाय।